खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो अखा बोथोर ना बिराद थान्दा दा सानथामसोआ दाखालैथ' बिसिबांबा गरममोन नङा होमबा बाहेरायाव ओंखारनो बाथावथाव दा नै फाइनालि आं अखाबाबो एसे बाहेरायाव ओंखारबोबाय आरोखि जोंनि लामा ओरैहाय गामि मेन लामाजों ओमफ्राय दा आं थांनो नागिरदों माने जोंहा फुख्रिनि दैया रानबायमोन ना दाख्लै गरमजों दा दैया बेसेबां बारायफिनखो अखाजों बेखौ नायनोसै नङाब्लाथ' ना देरा माया बोखांनांब्लाथ' सेस जागोन आरो दाउफोरा बिराद जाफैयो फुख्रियाव बाफैयो बिनि थाखायनो दैखौ बेसेबां दैखौ बेखौ नायनो आरोखि आरो लोगोसे माइखौबो नायफानो माइआबोथ' बिराद माबा जाथि जाबायमोन ना अखानि थाखाय अखा मोनाखै बिनि थाखायनो दुखु जारला दा आङो गोबाव जाबाय थाङिया दुब्लियाव बेखौनो नायनो थांनि लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो नामा होनो लोगोफोर आरो चेनेलाव सोरबाफोर गोरोबा साबस्क्राइब खालामना हो आरो कमेन्ट खालाम भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामना हो ओमफ्राय आं थांबाय थानि लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे इन्टारेस्ट लाफादो नामा होनो लोगोफोर फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि चलो जोंहा आगैनि बिनानावा नै फरिखा हैनो थांनो नागिरदों मा साबजेक्ट दं दिनै हिन्दी ओमफ्राय मोजां हाखायो दा हा औ साथाबो लाया फरिखा हैदो आरो बा गथ' बिलाइ ओमफ्राय दिनै जोबसिगोन औ बे मा फरिखा 2 unit test 2 unit test आच्छा ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो आलु भाजा बिदिनो थाङो नोंलाय ओइ नै थांबाय र' लाया बेबायदि थाङो आरो सोरबा मा मानसि बियो ओमफ्राय दुगैदोंना दुगैयाखै साथाबो लाया किसाराय साथाबो लाया मा ओंख्रि जाबोखो नोंसोरो मा ओंख्रि जाबोखो हा नोंना एखे नोंनिया हिन्दी नोंनाबो ए मौसुमिया खारलांबावबाय मा ओंख्रि जाबोखो जोंना माबासो मैथाजों ना ए दे साथाखौ मानो लाया नोंसोरो साथाखौ साथा लानांगौ थांदो साथा थाबाबो साथा गैयि बायदि लांनो बायो आरोखि बिसोरो स्टाइल लानो साथा लानो बालायथारो दानिफ्रायनो अखा बोथोर ना लोगोफोर अखा एकदम थान्दा मोजां दाखालैथ' बिराद गरममोन बाब खानायानो गुलायथारदों आंना नैबे ओरैहाय थालिरनिया ब्रुंनो ओमफ्राय दा आङो फाइनालि आं दुब्लियाव मोनफैबाय लोगोफोर बेनो जाबाय जोंनि माइ दुब्लि बेयाव जोंहा माइ गायदों एबारहाय माबा मा होनो रनजित गायदों ओमफ्राय माइब्रा दङ बैथिंजाय ओमफ्राय लोगोफोरनि एकदम जाथिस्रेम गोजामोन ना दा सानथाम एसे अखा मोननानै दा मोजां जाबोसिगोन आरोखि ओंखारहां एकदम टेनसनसो जाबायमोन जोंहा माने ओमफ्राय नैबेयाव सिबिं फोदों जोंहा एसे न'आव जानो आन्था सिबिं दं ओमफ्राय सबायबो दं एसे सबाया बै बेलेग दाबसेयावसो दङ मोजाङै फोनाय ओमफ्राय बे एसे खम नै फुख्रिया बेनो दैया बुहुद रानबाय एकदमबारे नैबे गोजौसिनथारमोन आरोखि दैया दा बिराद रानबायना दैया मा खालामनो उपाय गैया दा अखा हाना होबाय नैबे अखाबाबोथ' रोजा नङा अखाया बे फिसासो अखाया मा होनो ओमफ्राय नायाथ' बोखांनांगौबा बिराद लस जागोन नङा होमबा देराखै नाया दाबो गोरलैयानो दङ ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय दाउफोरा बिराद बाफैयोमोन जाहैदों दा अखा हानायखायसो बाफैयाखै ओमफ्राय नैबेथिंजायहाय माइनिफ्राय दै थांनाया बेखौ नावद्रा हगारो जोंहा दै खमबा बेनो आगारना होनाय आरोखि एबारथ' फुरा दैयानो खमथारखाना लोगोफोर बिनि थाखायनो प्रब्लेम माइयावबो थोआ लोमा फुख्रियाव मालाय अबेखौ आगारबाय थानो नङा होमबा दा थेवब्लाबो फुख्रिखौबो दैजों दोननांगौ जायोथ'
नाया नङाब्ला बोरै थानो बिनि थाखाय एसे आगारबाय थादों आरो नै जोंना मोसौयाव खाना होफैदों माने माइ गायै दब्लायनै दङ खावसे नैबे थारुन गायबाय थारुनखौ एबार बुरजा गायाखिसै माने एसेल' गायनाय जादों बे थारुनखौ आंबो गायनो मोन्दों फादारजों आंजों सानैजों गायजोबदों माने बुरजा गायखायाखिसै नालाय एबार बुरजाबाथ' आरो साबसिनमोन नङा होमबा फैसाफ्रा बुरजासिन मोनगौमोन फाननानै दा फानबाय माखासे ओमफ्राय नैबेयाव मैथा दङ मैथा गोजा देनां फिथाइनि समाव जानो थाखाय दुब्लियावबो होफैयो जा एसे आरो न'आवबो दंखायो बुरजायैनो मैथाया जानो आन्था देनां फिथाइ समाव नाजों जानांगौना गोथावनो डिसेम्बर जानुवारि समाव गोजा जालायनाय नङा मा लोगोफोर थारुनखौ नै फानहरजोब्बाय दाखालि ओमफ्राय दा एसे एनैल'सै बिसोरो रथं राथां नुनायफ्रा खम ना मा होनो लोगोफोर आंनि दुब्लिया बेनो बेरायनाया दा ओमफ्राय मोसौआ खुन्थियानिफ्राय दिरुङा थल' गनानै माइखौ जाबायमोनानो आं फैनायजों बोरैबा ग्रोब जानायजों ओमफ्राय खुन्थियाखौबा बबाव दोदों आंथ' बेखौ मोनाखिसैना नै एथ' बेबायदि जायगायाव बोरै मोनगोन आं खाफैनायबासो आं मोनगौमोन दा फादारनो फन हरनानैसो गाव नागिरफैनानै दोनानै थांबाय आरोखि फादारा माबाखौ खुन्थियाखौ नागिरफिननानै खानानै ओमफ्राय खाजाबनानैसो दोनबायमोन दैया एसे बारायथोंसै अखाया बेसेबां हायो सानबेसे दाख्लैनि बायदि गरम जाबाय थाबाथ' आरो बिराद रानगोन जुदिबो नाया सेस जाखागोन देरस्लाबनो मोनि ना थै हमनांगौबा माबोरै जानो नङा होमबा लोगोफोर बे मेन रड जिङावनो जायो जोंना माइ गायग्राया बे लामाया मेन लामायानो जाबाय जोंथिं ओरै फैग्रा रडआ बेनो अखायासो खम जाबाय नै ज' साथाखौ आं हमफिननांबाय फाइनालि लोगोफोर थांनो लागायाव नै अखाया हाना होफिनबायना ओमफ्राय दा आं थांसै ओरै बारस' बुरस' थांसै आं एकदम बै दहाय आं फैनाया माने हाग्राया एसे रावबो हाबलाना बिनि थाखायनो होथेनाय बायदि जादोंना थेवबाबो फैनांबाय दहाय बेजोंनो ओमफ्राय दा थांसै नै एन्जरा बिराद एन्जर खुरलाबायदों नै बेयावबो नै एन्जर खुरनाया नै बिसोरो ओरैबो दं ओरैबो दं नैयावबो दं एन्जर खुरनाय एन्जर ओरैहाय लांदां नालाय मोसौ खादों आरो मानसिफोरा नै बिसोरो मोसौ खानाय दङ बेयाव बेसर फोगोन ना माइ गायबा माने बेसर फोहैनो एसे लेट जायोबा बिनि थाखायनो खालि दोनो आरोखि सोरहाबा बेसरफोरखौबो नांगौ नालाय बिनि थाखायनो बिदि दोननाय जायो ओरैहाय थांबाय थानि लोगोफोर गोजांबाय नै गथ'फ्रा गोजांबाय जुब्राब्रा जालायथारदों गोजांनानै बेसाराफोर उफाय गैयाना गावसोरबो आदारखौ जानांगौ जायो नङा होमबा माथो खालामनो अननानै दोनब्लाथ' आरो गावसोरसो उखैगोन ना फ्रि अखा हादों गोसो सोलेरा गोजोन मोनदों जेब्लायबो जों ला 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 एकदम अखा हानायनि खुसियावनो दोंसेथ' नङा ससे सोरबा खोनासि लासिंसिं सल' खनलायबाय आं एकदम मेथाइ खनलायबाय माने Oh my God! जिलिकि दैया दासो एसे जाहांदों आं दा फैफिनबाय लोगोफोर दुब्लिनिफ्राय दा न' फारसे थांबाय थानि ना मा होनो गामिखौ मोनसिगोन
बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन ओरैबो माइ दुब्लि ओरैबो माइ दुब्लि गासिबजोंबो माइ मा होनो बेनो आरो दे बिदिबा लोगोफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव आं दा बिदिबा भिडिअखौ दोनथ'बाय अखा हानायनि थान्दा थान्दा सम इन्जय लादो बयबो उन्दुदो गुदुं गुदुंनो बाय बाय